बेदर जाग्राफोरा बिराद जमगासिनो नै लकेल दाउ आंनि आन्थाल'थार। हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय। जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नै दायो जोङो बैसागु मागिनायनि खाना जानाय दा आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालामना होदो, साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आलुआबो निउमाल'थारलै नै र' साखनि इयो साखनि इयो जाला ओइ मा बुस्थु इयो टपाया अयो कारसि इफोरलाय मा बुस्थु दालि ओमफ्राय सिंनियालाय दालि गोजा सिंनो दालि एक'आनो जाथ'वाखै संथ'वाखैनो नै आरो पियास बेदरा नै बयलारसो Misura pias kena. Sini. Nei, tali posla kumka. Bikau एवगोन माथो बिबौखौसो सिगां नुदों नै सपारि खुंखादो संगोन इखो थालिर फस्लादो खुंखा बयलार सपारि रुनो तयारि खालामदो रुनो दैया जायाखै दैखौ बुरजा नांबावगोन ना बुरजाथार Sabar deh. Dia mosla-mosli. Nei, iu. Nei, sopari. Tali posla deh. Kungka deh eवगोन बिखौ. Nei. Kasih-kasih nasi. Lokal daw. Saya boiler saya बेखौ होगोन आलुखौ बिसि होजाया एसेल' होगोन आलुखौ यास या गावरि मांख अमा बेदर इयो अमा बेदर ना बयलारसो नङा अमा बेदरसो माबा फुंखा थालिर फस्ला फुंखादो थालिर फस्ला नै संग्राफोरा बेसेराफोरा दे नोंसोर संनायखौनो जानोसै नानिमोन नै जा खद नुबायलै सोलासिल देलाय नै संग्राफोरा रान्दिनिफोरा नै एसे संनायखौनो जासाबनोसै जोङो इतिया भात बनायासै video call देखा मारो ले कोसुन Lokal Haijeng Mister Haijeng bro lokal daw eवगासिनो आंनि आन्थाल' नै दाउआबो नै lokal दाउ आंनि आन्थाल'थार बेदर जाग्राफोरा बिराद जमगासिनो नै बिबारा जि साबा बारना दं नै LP स्कुलाव खाना जाग्रा बिथांजोमोन बिथां नङा बिथांजोमोन खाना जाग्रा बिथांजोमोन नै हाय निला नालेंला Bây giờ ba nó rất hay
जाबायलै आंनो मेंग'नि सिनाङै आंनो मोनसे जोंना सेरेबा आङो बबेबा थांनो थांगोन ना माइ गायनायफोराव गाज्रि थाइसुम ग्रुपफोराव होना होनाय खनसे mengenai Rasulullah. Saya ke Kau lengan nama? Ini nama siapa? Kau lengah? Sagas ini boiler. Kuka gue kamu ditaruh ini? Ang kamsal. Ang mana nama jaga? Enggak. Ayo kita. Ayo kita ke sana nih. Sahang bayi juga. Mana? Mana? Kasih pay bayi ni, berbeza bayi. Nih, nau nih.